रागाजोंबो दानो बक्सआव गान दामनो नागिरा मिथिदों ना बायनाय कमप्लिट खामानिया जोबजोब्बाय बाखि माबाया नुगोन लोगोफोर कमप्लिट जाखांनायनि उनाव दाथ' स' गाइस माने भिडिअ लानो साननानै माने न'नि खामानि मावनायखौनो माने बारा भिडिअ लानाय जादियासै लोगोफोर ओमफ्राय दासो ओंखाम जाखांबाय ओमफ्राय ओंखाम जाखांना दसे समाय रेस्ट लाबाय ओमफ्राय दा नै खामानिखौ मावफिनसिगोन जिहेतु आं भिडिअ लाबाय थागोन सानदोंमोन ओमफ्राय दसे एसे मावफाना होबाय नालाय ओंखायनो भिडिअ बारा लानाय जादियासै दा बाखि नैबे भिडिअखौ आङो ग'प्र दोनो लानाय जादों आरोना लोगोफोर ओमफ्राय बाखि दा नै इथिंगाले टटेलि कमप्लिट जाजोब्बाय जिहेतु नैबे बनायनाय खुन्थानि थाखाय पुरा खालामना लाजोबखाबाय समान खोबनो थाखाय नायनो हागोन लोगोफोर टक्टाखौ दोना लाजोबखाबाय आरोना इनिफ्राय इथिंगाले रडआबो कमप्लिट टटेलि जाजोब्बाय नै रड खानाया टटेलि जाजोब्बाय जावनायाबो दा खालि माने लुनांगौल'सो आरोना लोगोफोर लुनानै होनांगौल'सो खुन्थायाव ओमफ्राय नैथिंगाले आरो मोनसे पस्ट थाबावगोन लामा जिंथिं फिसा इनि सायाव एसे फिसा जागोन नैबे गेटनि नालाय ओमफ्राय इथिंगाले इटानि थागोन ओमफ्राय इथिंबो इटा थागोन ओमफ्राय इयाव नैसेबांसो गोजौ लाखिनो दं हा खोनो थाखाय इनिफ्राय नैयाव आरो उनाव जरायनानै गोजौ नांगौ लांनो हागोन ना एसे दिहुननो दोननोबाय आरोना बाखि दा टटेलि खामानिया जाजोब्बाय दा बास खामानिखौ मावनांगौ आरामसे लुनांगौ लास्टाव माबायदि जायो माबायदि जाया दिनै आङो ब्लग भिडिअखौ लागोन लोगोफोर जिथुबा दा ब्लग भिडिअखौ लाबाय थासिगोन दहाय लानाय जादियासै एसे दुलबर जाना दंमोन नालाय दहाय ओंखाम जायाखै एबारनिफ्रायसो ब्लग भिडिअखौ एसे मोजां लासिगोन ना लोगोफोर बाखि पुरा रेडि ना दा बरिया ना एकदम बरिया एकदम इथाखौ बहायनोसै ना बरिया एकदम बरिया दे बरिया दे हामदो बरिया एकदम बातामा माबे मोनसे बातामा दा गासिनो नायनो हागोन जोंनिया आदाया आथिं गलायगासिनो दङ सिरमिटखौ 2 बेग होबाय नामालै आदा आदसा नायनो हागोन दे गाइस जागाबो दोंसाबोना एसे गिदिर ओइ साइथिं गालियाव थालायाव जखानाय ना वा 40 बेग मारियामोन खिन्थु खोरनै जागानि बादो खस्थ' जायोलै बुरजाद्रायबा माबानायाव अन्थाइबो होना लाग्रोदोना एसे आरो अन्थाइबो बावनांगोनसो दा नै मिलायनायावनो बहुद टाइम थांलायोबो ना मोजां मिलायबासो मोजां हरगोन नायनो हागोन नै गाइस आदाया मारिगासिनो दोङो बालाया एक्सट्रा ओमफ्राय गाइस आं आरो रोगाना होबाय थादों बालाखौ ओमफ्राय दा आरो रोगागासिनो दङ ओमफ्राय अन्थाइखौबो रोगाना होगासिनो दोङो बाखि आदाया गलायबाय थादोंसै ओमफ्राय जा सानैया इसोरो माबाखौ मिलायगासिनो दोङो आरोना गाइस गोजौ गाय लेभेलखौ मिलायगासिनो दोङो गेंग्रा गुरै जाबाथाय आरो लेथ्रा नुयो नालाय लोगोफोर अलम नायनायावनो टाइम थांलै असाबिबो ना गेंग्रा गुंग्रिखौ नङाबाथाय गेंग्रा गुंग्रि जाथारो दिल्ली असानिखौ मिलायना होले बरिया नङाबा माबाया थालाय बारा थाङि बायदि टक्टाखौ हास' हो नङाबा बद मस्ला थाङो नसायाव आरो सिङाव असारि मिलाय हो टक्टाखौ बाखि हास'नो लागा जेबो टक्टा गैया न'नि पुरानाफोरखौनो दय होफैनायफोरखौ हास'ना मिलायना दा गाइस आं इसोरनो एसे खामानि मावना होबाय थादों लोगोफोर जिहेतु दा नै बालाखौ आं रोगाना होगासिनो दोङो ओमफ्राय आदा खासे इथिंगाले गलायगासिनो दङ ओमफ्राय बाखि इथिंगाले सानैजों नै पाला मारिगासिनो दङ इसोरो मिथिबाय बा बेसेबां लागोन 24 आवार्सनि खामानिया नङा इयो मिथिबायना नायनो हागोन नाय गाइस पुरा खामानिया स्टार्ट जागासिनो दोङो मिलाय होदो नङाबा एकदम माबाया बाला खारजोबगोन नोंसोर आंखौ फुटान नागिरदोंलै बाप्रे बा गाथा बंला जाबदो साबथालाय न' लुगोनसो होनलायलांदों हाखा हिन्जावफोर थांनाया ना दानि हाखा हिन्जाव खानैसो थांदों मिथिंगालै ओमफ्रायसो बुंदो साबथालायसो लुसिगोन नामा होनना जावलायो आरोना बेखौ गोथौ जावनायखौ नुनानै बाखि दाने पुरा रेडि बेखिनिया गुवारा जाना दोङो ओमफ्राय दा बेखिनि कमप्लिट होखांनायनि उनाव इथाखौ एसेसो गारथायबासो नोंथांमोना बरिया नुगोन आरोना दा बिराद नर्मेल नुगोन नोंथांमोना भिडिअखौ नायनानै ना बाखि खामानिया कमप्लिट जानायनि उनाव नोंथांमोना मोजां नुगोन मिलायदोंना जावसाबे हाया जावना मोजां गुरै जावसाबे खस्थ' मोनाखै बारा ना माथो जादोंलै बेलेग स्टाइल खालामदों दखलनि साउथ आफ्रिकार बायदि बिदिनो थाथ'सैना जागोन बिथिंखौल' माबाबानो जाबाय दे रोंदोंलै नोंसोरबो बरिया खामानि मावनो रोंदों नोंसोरबो आयदाफोरा बरिया दंथारो हो जाख्ल'जोब बिदिसो बरिया एकदम बरिया दे थिखांनो हागोन दे हाजोआव हायना मैसादो हो आदा हाजोआव हायना मैसादो माने
मा गानोमोन इयो फुरा मोननैबो खुन्थाया कमप्लिट जाजोब्बाय नै दा लुनांगौमोन होमबानो गैला बिराद स्पिड मावदो खिन्थु खामानिखौ आसरित मावो इसोर बिराद मोजां मानसिलै आङो हाजोआव दाउआ मैसादो रागा जोंबा दानो बक्सआव गानदामनो नागिरा मिथिदों ना बिराद मोजां रागा जोंबा दानो बक्सआव गानदामोन दिल जानो गोसा गोसा मिथिबाय अ नायनो हागोन दे गाइस खामानि मावगासिनो दोङो नैबेया हासो फबनाय थांगोन नालाय बेनिखायनो इखो हायावनो डाइरेक्ट लिंटारखौ होखाबाय ओमफ्राय बाखि इ मोनसे खुन्थाखौबो होबाय ओमफ्राय नैबे मोनसे खुन्थाखौ होबाय नै कमप्लिट खामानिया जोबजोब्बाय बाखि माबाखौ गलायना दोनखाजोबखादो बुदजानो नैबे गेंग्रा जालायदो हमथानो मा होनदो ओरैनो मस्ला खिथिनि र' आदा नै बरिया कमप्लिट जाजोब्बाय ना एकदम मस्लायाबो माबा जिरा मस्ला बरिया नै हामदो दे हामदो जिरा मस्लाया हामदो दे बाबा देन्जार नुगोन मालाय थिं गालिला गेटखौ बरिया बुंनायदो दखन हामदो बरिया बरिया फुदला फुदला जाजोबलायदो आइखिन्थनोबो न एसे माने टाइमा जाबायना लोगोफोर बेनिखायनो फुदला जादों आरोना बाखि दा बरिया नुगोन लोगोफोर कमप्लिट जाखांनायनि उनाव दाथ' एसे नर्मेलखौनो नुदो बाखि खामानिया जानायनि उनाव बरिया कमप्लिट जागोन हा होनो नामा र' जागोन दे इथाखौ हाथुर साफ्राखौ न' गुरलांगोन नामा बास बरिया जादो दे अन्थाइ मोजां मोनबा नागिरनानै दा नायनो हागोन नै अबस्थाया माबायदि अनलि गाइस सिंनियाल'सो कमप्लिट जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बाखिनियाव हर जानायखाय जों होदियासै बेनिफ्राय जिखिनि होदो माने पुरा गिदिर होखाजोबखादो आरोना लोगोफोरनि नायनो हागोन थामना धालायखौ पुरा गिदिर होखाजोबदो एकदम गोगोम थानाय बायदिनो लोगोफोर बस्थानै सिरमेट हाबखादो बेखिनियावनो आसरित बाथ्रालै बापरे बा नै ओमफ्राय बेयाव होनो लागा दंबावोसो नै ओमफ्राय आरो बे साइडथिंबो होनो लागा दंबावो ओमफ्राय बाखि बेखिनियावनो टटेल बेगनि थांबाय आरो नैखिनियावनो अनलि 9 फुट गोजान जा गोदोर खालामखादो आरो माने मथ'थ' आङो इखौ मा खालामगोन हायाथ' एसे मथ'थ' नैयाव लासैसो जाबनाय थांगोन हाया बेनिफ्राय इखौ नुखोनाय नङा ओमफ्राय इनि सायाव आरो खेबसे धालायबावगोन आरोना गाइस माने गोगोम पुरा लास्टिं जानाय बायदि आरो नर्मेल होआखै बेलेगफ्रा पातला होयो आं गोगोम होखादो आं माने गेटखौ ग्रिलखौ बेसे बेलेग टाइपनि होगोन नालाय बेनिखायनो इखौ ओरै होबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बाखि स्प्लकिं जाबानो गैला थ' बेनोसै नै लोगोफोर माथो खालामबावनो गाबोन मोजां ब्लग लानोसै एसे हरबो जाबाय लोगोफोर मिस्ट्रि आदामोनाबो एसे रेस्ट लाबाय बेथिंबो नै खुन्थाया बेनोसै गाबोन सानाव एसे मोजां देखायसिगोन आं नोंथांमोननो गाइस अके भिडिअखौ जोबनालासे नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच जायफोरा भिडिअखौ जोबनालासे नायदो आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच दे लोगोफोर थ' बेनोसै बालाफोराबो दंबावखायो नै एभेलेबेल आरामसे दंजोबखायो टेनसन गैया लोगोफोर